हारिनि रैखाथि आरो जौगानायनि थाखाय नेशनेल माउन्टेनार चेम्पियनशिप देरहासारनाय आसाम मालबिया मोनसे गेदेरथार थांखियाव। बिथांनि थांखिया खोब बाख्नायजाथाव, जायखौ जों साहस गोनां होनना बुंनांगोन। आसाम मालबिया वमेन्स सेफ्टि एन्ड इम्पावारमेन्टखौ नोजोर होना भारत नाङैनो साइकेल सालायदों। थांनाय 2022 मायथाइनि 1 नभेम्बराव भोपालनिफ्राय जागायना आसाम मालबिया बिथाङा गं 14 रायजोआव साइकेल सालायना फैयै दिनै आसामनि बङाइगावसिम सौफैबाय। बिथांनि बेबादि साहस गोनां थांखि लानायखौ नुनानैनो देबरगाव इउपिपिएल जौगाखां ब्लकनि नेहाथारि अशोक गयारिया बङाइगावआव गांसे आर'नाइ दखना आरो जोमग्रा फालि होनानै बरायो। मेरा नाम आशा मालवी है। मैं मध्य प्रदेश के राजगढ़ डिस्ट्रिक्ट के ग्राम नाटाराम से हूँ। मैं स्पोर्ट्स में एक नेशनल प्लेयर हूँ, माउंटेनियर हूँ। मैं अभी संपूर्ण भारत सोलो साइकिल यात्रा कर रही हूँ 25,000 किलोमीटर की, और यह यात्रा मैंने भोपाल से 1 नवंबर को शुरू की है। अभी तक मैं 15 राज्यों की यात्रा कंप्लीट कर चुकी हूँ और आज मैं असम में हूँ, असम के बोंगई गांव में। सो मैं पूरा धन्यवाद करती हूँ पूरे असम का कि मुझे यहाँ पर आके काफ़ी अच्छा लगा और बहुत सम्मान मुझे असम ने दिया। और मेरी इस यात्रा का उद्देश्य है महिला सुरक्षा, महिला सशक्तिकरण, कि कहीं ना कहीं हमारे भारत देश की महिलाएं भारत में भी ये सोचती है कि हमें डर लग रहा है या हम सुरक्षित नहीं हैं। तो सुरक्षा की दृष्टि से मैं बात करते हुए पूरे भारत देश की महिलाओं को ये मैसेज देना चाहती हूँ कि हमारा भारत देश बहुत सुरक्षित देश है। यहाँ महिलाओं की सुरक्षा का प्रॉपर ध्यान रखा जाता है। साथ ही इस यात्रा के माध्यम से मैं आज के युवाओं को भी ये मैसेज देना चाहती हूँ कि आज की जो युवा पीढ़ी है वो छोटी सी प्रॉब्लम्स को लेकर डिसाइड कर लेते हैं कि हमारी लाइफ में सब कुछ खत्म हो गया। यहाँ तक कि हम बहुत सारे युवाओं को देखते हैं कि जिनका एज भी कुछ नहीं होता, बहुत सारे लोग सुसाइड करते हैं। तो उनके लिए मेरा ये मैसेज है कि हमें हर समस्या का सामना हिम्मत के साथ करना है और आगे बढ़ना है, क्योंकि हमारी हिम्मत से बड़ी हमारी समस्याएं कभी नहीं होती है। और मैं अभी अशोक सर से मिली, तो अशोक सर का भी मैं धन्यवाद करती हूँ कि वो अपनी स्टेट में महिला सशक्तिकरण को भी काफ़ी बढ़ावा दे रहे हैं कि मेरी एक रिक्वेस्ट में मुझसे मिले उसके लिए। और मैं धन्यवाद करती हूँ पूरे असम का। मेरी ये टोटल यात्रा 25,000 किलोमीटर की और 15 अगस्त को मैं इसका समापन दिल्ली में करने वाली हूँ। और इसी यात्रा के साथ मतलब मैं अभी तक 14 राज्यों में गई हूँ। असम मेरा 15वां राज्य है, लेकिन बहुत सारे राज्यों में कुछ ना कुछ डेवलप करने की ज़रूरत है। लेकिन आज मेरा दूसरा दिन है असम में। यहाँ पर महिला सुरक्षा, महिला सशक्तिकरण को जो मैंने देखा है कि बहुत ही ज़्यादा बढ़ावा दिया जा रहा है। यहाँ का एडमिनिस्ट्रेशन ले लीजिए, यहाँ का प्रशासन शासन सभी ले लीजिए, बहुत अच्छे से मतलब महिला सशक्तिकरण को, महिला सुरक्षा को बढ़ावा दे रहे हैं। और स्पेशली अगेन धन्यवाद सर, धन्यवाद। असम के बाद पूरा मैं नॉर्थ ईस्ट कवर करने के लिए अभी असम का फर्स्ट मेरा स्टेट है और मैं यहाँ पर 7 कैपिटल ही कवर करने वाली हूँ। इसके बाद मैं अगेन पटना से लखनऊ, लखनऊ से देहरादून, शिमला, श्रीनगर होते हुए 15 अगस्त को मैं दिल्ली पहुँचूँगी। जोबोद गोजोननाय मोनदों जोंहा आशा मालवीखौ लोगो मोननानै, मानोना बियो जों सानजों माने क्लास फ्रेन्ड होनना बुंबाबो जायो, खिन्थु बैसोआव आंनि बहुद उन्दै। बेखौ आं फिसाजो बायदिबो अनो, आरो बेखौ जों एमपी गपालाव जोङो बारकुन्टला इउनिभारसिटियाव लोगो मोनलायनाय, जिहेतु जों बिपिएडखौ ज' खालामदोंमोन। बे समनिफ्रायनो बै समाव बिथाङा बुंदोंमोन जे आङो मोनसे जि प्लेनिं लादों, मोनसे प्रजेक्ट लादों जे अल इन्डिया आं मोनसे साइकेलिं मोनसे सालायनानै आइजोफोरखौ मोनसे साहसनि जि मोनसे मेसेजखौ जाहाथे सारा आङो बुहुमाव नेसनेलाव जाहाथे होनो हायो। बेखौ लानानै बिथाङा बै समाव आंखौ बुंदोंमोन जेब्ला आसामाव फैगोन आंखौ हेल्प खालामनांगोन आरो आसामाव फैनायजों लोगोसे आंखौनो मदद खालामनांगोन। बिथाङा दहाय सफैनाय लोगो लोगो बङाइगावनि बे सार्किट हाउसाव मोनफैनाय लोगो लोगो आंखौ फन खालामदों, सार नों बहाय दङ? आं बिनि फनखौ रिसिभ मोननानै आङो दसे समब्लाबो टाइम दिहुननानै आं बिथांखौ लोगो हमफैदों आरो आं बिथांखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जानानै बिथांखौ गांसे आर'नाइजों लोगोसे आरो बिथांनो मोनसे गिफ्ट हरदों, जे दखना, बर'नि जि मोनसे ट्रेडिसनेल जोंहा ड्रेस थायो आरो फास्रा, आं बेखौ हरदों जाहाथे बिथाङा जेब्लायबो नेरसोन दोननो हायो बर' जाथिनि थाखाय। आरो बिथाङा सासे माउन्टेन, सासे नेसनेल चेम्पियन। बिथाङा माने थांनाय गोबाव सम बिथाङा सासे हाजोबो गाखोग्रा, बिथाङा सासे माउन्टेनमोन। बिथाङा बेहाय चेम्पियनशिपबो जादों नेसनेलाव। बिथाङा सासे स्पर्ट्सनि सासे टेलेन्ट माने प्लेयार। बिथाङा दिनै सारा अल इन्डिया बिथाङा दिनै 25,000 किल'मिटार बिथाङा मा होनदों साइकेलिं खालामगोन होनना बुंदों। आरो बिथाङा फैगोन 2000 माने माबानि टेस्टनि बिथाङा आगस्ट'आव बिथाङा बे जिथु साइकेलिं खालामनाय हाबाफारिखौ बिथाङा एन्डिं खालामगोन। मानोना बिथाङा दिनै जोंनि ओरै क'क्राझारखौ क्रस खालामनानै बिथाङा नैबे बङाइगाव दा रेस्ट लादों आरो बङाइगाव रेस्ट लाखांनायनि उनाव बिथाङा
दा 5टानिफ्राय स्टार्ट खालामगोन आरो बिनिफ्राय बिथाङा डाइरेक्ट जोंनि इन्टार नर्थ इस्ट बिथाङा गिदिंनानै बेराफारसेथिं बिथाङा गावनि जिखिनि लामा दं बे लामाखौ बिथाङा रावना होगोन आंखौ मोनसे समाव बुंदोंमोन जे नोंथाङा नर्थ इस्टनि लामाखौ आंनो देखायनांगोन बिनि मेपखौ आंनो देखायनांगोन बे समाव बिथाङा आंजों कन्टेक्ट खालामनानै थाबाय थादोंमोन आरो जों सानैजों माजे माजे बेबायदिनो रायलायबाय थायो बहुत मोजां मोनसे जोङो लोगोबो प्लास आरो आंनि बेयो फिसाजोजों समान सासे बैसोनि सासे बिनानाव ओंखायनो आं बेखौ आसाजिखौ आं थेंक्स खालामो आसाजी बहुत माने थेंक्स है क्योंकि हमारा बोडोलैंड तरफ से तुमको हम धन्यवाद देता हूँ क्योंकि जो तुम्हारा बात सुन के मैं इधर आ गया तो तुमको थैंक्स देने के लिए क्योंकि हमारा जो ओमेन है जो गर्ल्स है तुम जो साउथ लेके जो इनिशिएटिव लेके जो काम किया है इसी तरफ से मैं बोडोलैंड तरफ से आसाम से तरफ से बहुत बहुत कंग्रेचुलेशन है और मैं आशा करता हूँ कि ईश्वर आपको जो आपका टारगेट है वो फुलफिल करक तो आने टाइम में जो आपका 2015 अगस्त में जो एंडिंग हो जाएगा इस तक माने आपको हमारा जो गोल है वो आराम से आपको रास्ता लेके आराम से आपको जो मिशन है वो मिशन सक्सेस करके जो महिला का जो इनिशिएटिव आपने जो लिया था उसको सक्सेस करके करेगा उसको मेरे तरफ से बधाई देके मैं आप सबको आं बयखौबो बिथांनिसिम फिन खेबसे मोजां मोननाय आरो अननायखौ जासिनानै जोंनि बिटिआरनि हालामनि जानानै जोंनि बर'फोरनि जानानै आरो लोगोसे आसामनि जानानै आं बिथांखौ फिन खेबसे धन्यबाद होनानै गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय गुबुन गुबुन डिप्लोमा इन्जिनियारिं डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय गुबुन गुबुन आयदानि डिप्लोमाजों लोगोसे बेचलर अफ टेक्न'लजि बेचलर अफ डिजाइन मास्टार अफ टेक्न'लजि मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन